खुलुमबाय गिबि गिबियावनो JSP Advice 365 चेनेलनि गासै नायगिरि आरो साबस्क्राइबारफोरनिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरनाय जाबाय। दिनैनि कन्टेन्टआव आं गोदान मोनसे आपडेट होनो नागिरदों। बे आपडेटआनो जाबाय आथिखालाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' आरो दावराव देख्रेब नार्जारी लोगोसेयावनो अमरसिंह ब्रह्म बिथांमोननि गेजेराव साथाममोननि गेजेराव आथिखालाव BTC आरो BTR नि कनसेप्टखौ लानानै जोंनि गेजेराव मोनसे दुंहाव थासारि सोमजिगासिनो दं। बे दुंहाव थासारिखौ फोजोबनो थाखाय जनजाति सुरक्षा मन्चनिफ्राय बिथांमोना अमरसिंह ब्रह्म आरो दावराव देख्रेब नार्जारी मोना दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम मोनसे अभार होदोंदि मानोना दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आ BTC नि कनसेप्टआ सिगांनि बादिनो दङ आरो बे कनसेप्टखौ बेस खालामनानै BTD थामहिनबा बड'लेण्ड टेरिटरि डिस्ट्रिक्ट एरियाखौ BTR खालामनानै BTR नि सीमा रेखाखौ बोनाय जादों आरो बेसिक शिड्यूलनि मोनसेबो कनसेप्टआनो बेनिफ्राय डाइभार्ट जायाखै बा गोगा जायाखै। बेखौ नोजोरथि बोनानै बिथांनि स्पिचफ्राव बुंबाय थानायखौ जों खोनानो मोनदों आरो बेफोर खोथाफ्रा माखासे ससियेल मिडियायाव गोसारगासिनो दं आरो बे साथाम सुबुंनि दा आथिखालाव ससियेल मिडियायाव मोनसे दुंहाव थासारि सोमजिदों। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आबो दावराव देख्रेब नार्जारी आरो अमरसिंह ब्रह्मखौ अपेन चेलेन्ज खालामनो थाखाय बिथाङा प्रेस मिडियानि जै बिबुंथि होदों आरो बे गासै सोंनायनि BTR आरो BTC कनसेप्टनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोनखौ खावलायदों माखासे अफिसार आरो माखासे रोंगौथि गोनां आयेन खान्थियाव गोरों उकिल आयेन आदालतनि एडभकेटफोरखौ फारसे जायगाथिं जाज खालामनानै आरो गुबुन आगसि आगदा मोननै साइडआव दावराव देख्रेब नार्जारी आरो अमरसिंह ब्रह्मआ थागोन आरो बिदिनो गुबुन मोनसे बिथिंजों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथां दिपेन बर'आ थागोन होननानै बुंदों आरो बे BTC आरो BTR कनसेप्टनि सायाव बे मोननै दोलोनि साथाम सुबुङा गाव गावनि जुक्ति तर्कफोरखौ होलायगोन आरो बे जुक्ति तर्कफोरखौ होलायनो थाखाय बिथांमोना मोनसे सुइटेबल प्लेसनि आथिखालाव गोनांथि जादों आरो बेखौ बबेबा मोनसे अपेन प्लेस नङाबा BTC नि एसेम्बलि हाउस बा बबेबा मोनसे फोथाराव जानायखौ बिथांमोना खावलायदों आरो बे अपेन चेलेन्जआ जाहाथे मोजां रोखोमै सिरिबाङै दान्थे बिथान्थे जालाङो आरो बेवहाय जाहाथे रावबो मोनबो हान्जाया बे मोननै दोलोनि सायाव जि BTC आरो BTR कनसेप्टखौ लानानै बिथांमोना जा दाङाबाजि जानो नागिरदों बे दाङाबाजिनि हाबाफारिनि बिबानखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर'नोनो बिथां अमरसिंह ब्रह्मआ एरेन्ज खालामनो थाखाय खावलायदों आरो बिथांमोना थाबैनो गावसोरनि कनसेन्ट लेटारखौ हरनानै बे BTC आरो BTR कनसेप्टनि सायाव डिबेट जानाया जाहाथे थाबैनो जायो बेखौ बिथां अमरसिंह ब्रह्मआ गावनि प्रेस मिटनि जै बिबुंथि होदों। दा बे बिथिङाव जिहेतुके दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आ बुंगासिनो दङ दावराव देख्रेब मोना जुदि BTC आरो BTR नि कनसेप्टनि सायाव डिबेट नांनो गोसोब्ला आं अपेन बिनि सायाव डिबेट खालामगोन होननानै बुंदों आरो बिथांमोना हरावसो 6 शिड्यूलनि थामहिनबा BTC नि संबिजिरखौ फरायनानै बुङो ना मायो बेखौ बिदि होनानै बिथांमोनखौ अजद होनायखौ जों नुनो मोनदों आरो बेनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादा इन डिटेललि बे BTC आरो BTR नि कनसेप्टनि सायाव फिननायखौ होनो राजि होननानै बुंदों। दा बेखौ नोजोर बोनानै नायोब्ला मोननैबो हान्जानि गेजेराव आथिखालाव BTC आरो BTR कनसेप्टखौ लानानै दाङाबाजि जानायखौ बिथांमोना
जोबजानो लुबैनाया जोंनि नोजोराव गोलैदों आरो बे दान्थे बिथान्थेनि गेजेरजों जाहाथे बिटिसि आरो बिटिआरनि कनसेप्टआ बबेयाव गोमामारदों आरो बबेयाव जोंहा गोगा जामारदों बेखौ दुलाराय रायजो राजाफ्रा सोरबा खोनासंनो लुगैयोब्ला बिथांमोनाबो जाहाथे बाहागो लानो हायो आरो बेजों लोगोसे प्रेस मिडियानि मानसिफोरखौ लाफानानै जाहाथे गासै चेनेलफ्राव बेफोर खोथाफोरखौ सिरिबाङै डिसिप्लिनै टेलिकास्ट खालामो थामहिनबा लाइभ टेलिकास्ट खालामनोबो बिथांमोना राजि दं होननानै बुंदों। दा खोथाया जाहैबाय मोन्नैबो हान्जानि गेजेराव खालि खोथाजोंल' दाङाबाजि जाबाय थाबाल' जानाय नङा बिथांमोननि गेजेराव एफाबां माने बिटिसि आरो बिटिआर कनसेप्टखौ लानानै बिथांमोननि गेजेराव देरहासार जालायनायखौ बिथांमोना लुबैदोंब्ला थामहिनबा गाव गावनि जुक्ति तर्कखौल' बिथांमोना जानायखौ खावलायदों आरो सोरनिबाया जायाखै बेखौ बे खोथाया बिथांमोननि दान्थे बिथान्थेनि गेजेरजों सोलिबाय दङ आरो गुबुन फारसेथिं बिटिसिनि जि बिसायख'थिनि दोहौ बे दोहौआबो जानो हागौ बेफोरबादि खोथा बुंनो थिनदोंबो जानो हागौ नाथाय जियानो जा आथिखालाव दावराव देख्रेब नार्जारि आरो अमरसिंह ब्रह्म मोना गावसिनि गाहाम हामलायनायखौ बिथां दिपेन बर'निसिम दैथायहरनाया खोब गाहाम जादों बे गणतान्त्रिक सिस्टेमजों जे बिथांमोना गाव गावनि जि राइट टु स्पिच बा राइट टु फ्रिडम बिथांमोना गावसिनि बुंनायनि मोन्थायफोरखौ अपेनलि जाजानायखौ लुबैनाय खोथाया दा जादों। जियानो जा आथिखालाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' लोगोसेयावनो दावराव देख्रेब नार्जारि अमरसिंह ब्रह्म बिसोर साथामनि गेजेराव जाहाथे मोजां रोखोमै गोजोनै बे अपेन डिबेटखौ जोंबो जोंनि JSP एडभाइस चेनेलनिफ्राय जाजानायखौ लुबैयो आरो बे टेलिकास्टनि जोहै जाहाथे दुलाराय बर' हारिया बिटिसि आरो बिटिआरनि कनसेप्टफोरखौ जायफ्रा मिथियाखै जायफ्रा बिटिसि आरो बिटिआरनि जि एग्रिमेन्टफोरा माबादियै सोदान जादों आरो माबादि सोदों जायाखै आरो 6 शिड्यूलजों दाजानाय मोनसे काउन्सिलाव माबादि सिस्टेमै गावनि सासन खान्थिफोरखौ खुंजानाय जायो बेखौ गोबाङानो जोंनि बिटिसिनि सरासनस्रा रायजो राजाफ्रा मिथिया जायनि जाउनाव बिथांमोना बे साथाम सुबुंनि जि डिबेट बे डिबेट अपेन डिबेट जानायखौ बिथांमोना लुबैदों। जोंबो जोंनि JSP एडभाइस 65 चेनेलनि जोहै बिथांमोन साथाममोननि अपेन डिबेटआ जाहाथे मोजाङै सोलिलाङो बेखौ नोजोरथि बोनानै जों बिथांमोननिसिम गाहाम हामलायनाय बावहरबाय जाहाथे बे डिबेटआ मोजां रोखोमै जानानै थाङो मानोना आथिखालनि मुगाया जाहैबाय जोंनि मेलेमनि दावहाजों जोंनि रोंगौथिफोरखौ दिन्थिनाय आरो आथिखालनि मुगायाव बे मेलेमनि दावहाजोंसो माखासे जेंनाफोरखौ सुस्रांनो हायो बेनिखायनो बिटिसि आरो बिटिआरनि कनसेप्टखौ लानानै बिथां दिपेन बर' दावराव देख्रेब नार्जारि लोगोसे अमरसिंह ब्रह्म मोननि जि डिबेट बियो जानानै थांथों बेखौ जों मिजिंथियो आरो बेनि गेजेराव जाहाथे अपेन डिबेट जानाय समफ्राव जाहाथे जोंनि गेजेराव गाज्रि थासारि सोमजिलाया बेखौ जों नोजोरथि बोनानै बे खामानिखौ मावनांगोन नङाब्ला सोरबाया जेननानै सोरखौबा बोलो बाहायनानै खामानि मावबाय थानायखौ जोंनि बर'नि राजखान्थिफ्राव जों नुबोगासिनो दं जाहाथे बेफोरबायदि थासारिया जोंनि गेजेराव जाया मानोना बर' जाथिया खोब आथिखालाव सिभिलाइज जाबाय गोबां मेलेमजिबिफोर ओंखारबाय आरो पलिटिकेल नन पलिटिकेल बायदि आफादफ्रावबो गोबां गोरों गोरों सुबुंफोर दंसै बे गोरों गोरों सुबुंफ्रा गाव गावनि मोन्थायफोरखौ बबेबा राजखान्थि हान्जायाव थांनानै बा बबेबा राजखान्थिखौ चुज खालामनानै गणतान्त्रिक भाबै खामानि मावनो नाजागासिनो दङ आरो बिथांमोना बेनि जोहै गाव गावसिनि पलिटिकेल केरियारखौ दानो नाजानायाबो आथिखालाव रोखा बा बे बिथिंखौ नोजोरथि बोनानै नायोब्ला जोंनि बर'नि जि पलिटिकेल केरियार बे पलिटिकेल केरियारा गोदोनिखौ बांसिनै आपग्रेडेसन जानायखौ नुनो मोनो बे खोब मोजांनि खोथा जाहाथे जोंनि गेजेराव गोजोन भाबै जोंनि डिबेटफ्रा जालाङो बेखौ नोजोरथि बोनांगोन। दा आं बेखौल' दाजाबदेरनो लुबैयो दि आथिखालाव नोंगौ बर'फ्रा दिनै खेबथाम रादाय जानायनि उनाव बर'फ्रा गोबांखौ मोनदों आरो गोबांखौ मोननानैबो खोमानानै लाफिननाया जोंनि नोजोराव गोलैबाय दङ। गुबुन फारसेथिं आसाम सरकारा जोंनि बर'फोरनि दाबि दावाफोरखौ संबिजिदाव थानाय खान्थि बादै बिथांमोना
जाबादि होनांगौ जाबादि मोनथायखौ जोंनि ट्राइबेल कमिउनिटिनि मानसिफ्रा थामहिनबा जोंनि बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफ्रा मोननांगौ बा आसामनि बर'फ्रा मोननांगौ बेफोर मोनथायफोरखौ बिथांमोना होआबासिनो जोंनि मानसिफोरखौ बिमा बाथुलनि नोजोर होनानै खामानि मावबोबाय थादों जायनि जाउनाव बर'फ्रा दिनै हाथियारनि दावहा लानानै गावनि मोनथायफोरखौ नागिरनायनि जाहोनाव गोबां बर' आइजोफ्रा जिनाहारि जालांबाय गोबां न' बां सावजाबाय गोबाङानो रुंसारि जाबाय बिनि जोहै आथिखालाव बिटिआर मुंनि मोनसे थामथि गोरोबथा जानायनि गेजेरावबो जोंनि गेजेराव जाबादि गोजोन थासारि आरो जौगानाय फैनांगौमोन बेखौ फैनायखौ जोङो रादायनि उनावबो नुनो मोनाखै गुबुन फारसेथिं माखासे एनडिएफबिनि बिदा फंबायनि केसफ्रा जाबादि समाव जोबनांगौमोन बेफोर केसा आथिखालाव गोदान गोदान बिथांमोनखौ लेंहरगासिनो थानायखौ नुगासिनो दङ आरो ससियेल मिडियायाव बिथांमोना गाव गावनि केसनि फैसाफोरखौ माब्रै मोनो माब्रै मोना बेखौ लानानै गोबां मानसिनाव गाबगु खुबगु खुलुमबोनानै फैसा मागिनाय थासारियाबो जोंनि गेजेराव नुजागासिनो दं जाहाथे बेफोर सोरगिदिं बिथिंखौ नायनानै आथिखालनि प्रमद बर'नि सरकारा जाबादि बर' बिर जोहोलावफोरनि जेंनाफोरखौ फोजोबनांगौमोन बेबायदि जेंनाखौ फोजोबनायखौ जों नुनो मोनाखै गुबुन फारसेयै बिटिआर एकर्ड जानायनि उनाव एनडिएफबिनि जि जेंना बे जेंनाया बांसिनदोंसो बिथांमोना दिनै बिटिआर गोरोबथा जानायनि उनावबो बिथांमोना दिनै पुलिस मिलिटारिनि जों हमजाबाय थाफिननो गोनां जादों आरो बिथांमोनखौ कर्टआव लाङै लाङै खायसे केसफोरखौ बिजिरबाय थानाय जादों आरो बे बिथिंखौ नोजोरथि होनानै नायोब्ला बर'नि गेजेराव गोरोबथा जानायनि उनाव जा थासारिजों फेस जादों बे जोंनि थाखाय खोब लाजिथावना आरो गुबुन फारसेथिं आथिखालनि इउपिपिएलनि दाजाबथाय सरकारनि दैदेनगिरिफ्रा जाबादि रोंगौथि गोनां आखाइजों बिथांमोना सासननि गादिखौ हमथानांगौमोन बेखौ हमथानो हायाखै जायनि जाउनाव बिथां प्रमद बर'नि सरकारा गोबां बिथिङावनो फैलार जानायखौ जों नुनो मोनदों दा बेफोरबादि थासारिजों जाबाय थायोबा फैगौ बुब्लियाव जोंनि बर'फोरनि थासारियासो साननो गोनां जागोन आरो जोंनि गेजेराव दुंहाव थासारिया आरो फिन जोनोम मोनफिनगोन दा जियानो जा बिटिआर सुक्ति जानायनि उनाव बर'नि माखासे मोनखानाय जि डिपार्टमेन्ट बे डिपार्टमेन्टखौ लानानै सिगाङाव बिथां प्रमद बर'आ बुंबाय थादोंमोन कुनु डिपार्टमेन्टआ जोंहा थाङाखै थिग मथेनो दं बिटिसि सुक्तिजों मोनफाबोनाय 39टा डिपार्टमेन्टआ जोंनि बिटिसिनि आखाइ मोजाङावनो दं आरो बिटिसिनि खुंथाया आरो गोरासिन जादों होननानै खोथाखौ बुंबाय थादोंब्लाबो आथिखालाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आ गावनि प्रेस मिटनि जोहै बिटिसि थामहिनबा प्रमद बर'नि सरकारा मानो साख्रि सोनो हायाखै बिनि सायाव बिथाङा गावनि प्रेस मिटनि जोहै बुंदों आरो बै 16टा डिपार्टमेन्टजों थांफानाय माखासे डिपार्टमेन्टखौ डिसिनि आखाइनिफ्राय बोखांना लाबोनानै आरो सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डफोरखौ दाफामफिननानै बेफोर डिपार्टमेन्टनि नाव होनो गोनां माखासे साख्रि बाख्रि थामहिनबा बिटिसिनि 39टा डिपार्टमेन्टआव थानाय माखासे बिफानफोराव लांदां जानानै थानाय मासि आरो फोरोंगिरिफोर आरो बायदि बिफानाव साख्रि गोनांफोरखौ बे सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डखौ दाफामफिननानै होनो थाखाय खावलायनाय खोथाया आथिखालाव रोखा जादों दि आथिखालनि प्रमद बर'नि सराव 16टा डिपार्टमेन्टखौ बिथांमोना डिसिनो गथायनाय खोथाया रोखा जाबाय आरो बिथांमोना बुंदोंब्लाबो आथिखालाव 16टा डिपार्टमेन्टआ मानोना बिटिसिआ डिसिखौ सालायनो हानाय गोहो गैया बे थोंजोङै सेन्ट्रेल आरो स्टेट गभर्नमेन्टनि अर्डार बादिसो सोलियो आरो बे 16टा डिपार्टमेन्टआ डिसिनि आखायाव थाहैनाय माने बिथांमोना आसाम सरकारनोनो बे 16टा डिपार्टमेन्टखौ होनाय बादि जादों आयेन खान्थि बादि बेफोर डिपार्टमेन्टआ जोंनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि जोहै बेफोरखौ मावफुंनो नांगौमोन नाथाय माखासे जोंनि दैदेनगिरिफोरनि आयेन खान्थि रोंगौथिनि आंखालाव बिथांमोना डिसिनि जोहै सालायबा बांसिनै बिटिसिनि माखासे हाबाफारिफ्रा गोजोरै जौगागोन बा थाबैनो जौगागोन बेखौ साननायानो गोरोन्थि जादोंबो जानो हागौ मानोना 6थि फारिलाइनि काउन्सिलाव थामहिनबा 6 शिड्युल काउन्सिलाव सेल्फ गभर्नमेन्टआ सोलियो बावहाय गाव खुंथाय गोहोआसो सोलियो बावहाय नेमखान्थि बादियै डिसिआ
रबार्ट स्टाम्प बादिसो जायो मानोना डिसिनि बिफावा 6 शिड्यूल काउन्सिलाव आसामाव जाबादि बिथाङा गोहो बा स्टेटफ्राव जाबादि डिसिया गावनि रलखौ बाहायनो हायो बेखौ सेल्फ गभर्नमेन्ट रुल थामहिनबा 6थि फारिलाइयाव गोलैनाय काउन्सिला मोनसे स्टेट बादि मिनि स्टेट जायो बे मिनि स्टेटआव सेल्फ गभर्नमेन्ट रुल सोलियो थामहिनबा 6 शिड्यूल काउन्सिला गावसोरनि सरकार गावसोरनि दैदेनगिरिफोरजों सलायजानाय मोनसे काउन्सिल बावहाय सेल्फ रुल गावनि बा बे 6 शिड्यूल काउन्सिलखौ जाय सलायो बिथांमोननि आखायावसो बिनि गासै गोहोआ थायो दा बे गोहोफोरखौ आसाम गभर्नमेन्टआ जोंनि सेन्ट्रेल गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्टजों आरो जोंनि आन्दोलनकारिफोरजों सावरायनानै बिटिसि सुक्तिखौ जानाय समाव जाबादि जोंनि दफाफ्रा इमप्लिमेन्टेड जानायनि उनाव जोङो 39 डिपार्टमेन्टखौ मोनबोदों बे 39 डिपार्टमेन्टआ जोंनियाव दङब्लाबो नाथाय आथिखालाव गैयि बादि जादों जायनि जाउनाव दिनै बिटिसिआ 4 बोसोराव आगान सुरबाय बे बोसोराव बिथांमोना सासेबो साख्रियाव सोनो हायाखै बिनि उइक पइन्टनिफ्राय जों मिथिनो हायो आथिखालावबो मोनसे नटिफिकेशननि जोहै बिटिसिनि साख्रियालाफोरनि दान बान्था होनायनि जि नटिस बिटिसिनि प्रिन्सिपालनि आखायाव सफैदों बे बादिब्ला बिटिसि गभर्नमेन्टआ सिगांनि समफ्राव गावनि बिटिसिनि बाजेटजोंनो बिटिसिनि साख्रियावलाफोरनो दान बान्था होनाय जायोमोन बे दान बान्था होनायनि जि गोहो बे गोहोखौबो आथिखालाव आसाम गभर्नमेन्टआ सेनानै आसाम गभर्नमेन्टआनो बिटिसिनि साख्रि आवलाफोरनो दरमा होनायनि जि खायदा कौशलखौ लादों दा बेखौ नायोब्ला जोंनि 6 शिड्यूल काउन्सिलनि माखासे कनसेप्टफ्रा गुबैयै बुंनो थाङोब्ला बे गोमामारदोंआनो दा जोङो आयेन खान्थियावल' बा जोंनि लेखायावल' लिरनाय थाब्ला जानाय नङा नाथाय जोंनि बिटिसिआ 6 शिड्यूल काउन्सिलनि माखासे प्रभिजनफोरा गोमामाराखैब्ला बेफोरो मा सानसेनि उनाव आसाम गभर्नमेन्टआ बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनो बेफोरबायदि नटिस जारि खालामहरबाय थानानै जोंनि डिपार्टमेन्टखौ बा जोंनि गोहोफोरखौ बोनखांबाय थानो नाजानायावबो माखासे रायजो राजाफ्रा जोंनि ओनसोलारि 6 शिड्यूल काउन्सिल बा सेल्फ रुलनि जानथायाव थांबाय आरो थोंजोङै आसाम सरकारजों बोनखांनानै आथिखालाव बिटिसिआ सासन खुंजाबाय दङ बे रोखा नोजोराव गोलैदों दा बेखौ नायोब्ला अमरसिंह ब्रह्म दावराव देख्रेब नार्जारी मोननि बुंनाय खोथाखौबो जोङो नंद्राया होननानै बुंनो हाया मानोना लिरनायावल' थाब्ला जानाय नङा खामानियावबो 6 शिड्यूल काउन्सिलनि माखासे कनसेप्टफ्रा थानांगोन खालि लेखायावल' लिरना थानानै मा जानो संबिधानाव लिरना थाना मा जानो बे संबिधानाव लिरनानै हरनाय गोहोफोरखौ जों जुदि बाहायनो हायाब्ला जों गावनि ओनसोलखौ 6 शिड्यूल काउन्सिल बिटिसिआ 6 शिड्यूल काउन्सिल बे बिटिसिआ जोंनि बादिसो सलायजायो बे बिटिसिआव बर'फ्रासो गुबै मोनथायखौ मोनो आरो बे बर' लिडारफोरनि ट्राइबेल लिडारफोरनि आखाइनि जोहैसो बे सामलायजायो होननानै थेबगां बुंना लाबाय थाब्लाल' बर'फ्रा जानाय नङा बे 6 शिड्यूल काउन्सिलनि कनसेप्टफोरखौ जों आसलते जोंनि खामानि मावनायफ्राव इमप्लिमेन्टेसन खालामनो हागोन ना हायाखै ना बे जों बबेबा जोंनि गोहोफोरखौ बा 6 शिड्यूल काउन्सिलनि जि प्रभिजन बेफोरखौ बाहायनायाव जोंहा बबेबा गोगा जादों नामा गोगा जायाखैब्ला दिनै गोबां मेलेमजिबि मानसिफ्रा दिनै मानो बिटिसिआ सेटेलाइट काउन्सिल बादि जानो हमदों आरो बिटिसिआ आसाम गभर्नमेन्टनि थिननाय बादिसो मावो बिटिसिआ गावहानो संबिजित थासेयावबो गावहानो एडमिनिस्ट्रेटिभ लाइनाव मोनबा डिसि अफिस मोनबा कोर्ट आरो गोबां पुलिस थाना आरो एसेम्बली हाउस थासेयावबो सेक्रेटारि हाउस थासेयावबो दिनै आसाम सरकारनि मोनफ्रोमबो A to Z अर्डार बादियै सोलिनाया जोंनि थाखाय खोब लाजिनांथावना आरो बेखौ नायोब्ला 6 शिड्यूल काउन्सिलनि माखासे प्रभिजनआ लिरनायावल' दङ होननानै जों बुंजायो नाथाय बिनि सलायनाय जि सिस्टेम बे सालायनाय सिस्टेमफ्रा आसाम सरकारजोंनो आथिखालाव बे सिस्टेमा सालायजाबाय दङ दा बेखौ नायोब्ला जोंनि बे 6थि शिड्यूलनि माखासे कनसेप्टफ्रा इनडाइरेक्टलि सोरजोंबा लांखारनानै सलायजागासिनो होननानै जों बुंनो हायो दा
बेफोरबादिनो मोनसेनि उनाव मोनसे जोंनि डिपार्टमेन्टफ्रा गावनि गोसो बादि जुदि सालायनो हायाब्ला जों गावनि गोसो बादि जों आयेन दानानै जों हरनो हायाब्ला दा 6 शिड्यूल काउन्सिलाथ' एसेबां लोरबां मोनसे काउन्सिल नङा जाय काउन्सिला गावहानो गावनि ओनसोलखौ बेंनो हानायनि जि खान्थि थायो बे खान्थिखौ जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा दिनै बाहायनो हायाखै आरो गुबुन फारसेथिङै मोनसेनि उनाव मोनसे नटिफिकेसन हरनानै जोंनि मोनथायफोरखौ सिख'ना लाबाय थानो नाजानाया खोब लाजिथावना खोथा बे बिथिङाव जों सांग्रां जायाबा जोंनि दैदेनगिरिफ्रा खालि खुगायावल' 6 शिड्यूल काउन्सिल बिटिसिनि कनसेप्टफ्रा जेबो डाइभार्ट जायाखै जेबो खहा जायाखै होननानै खुगायावल' बुंबाय थाबा जानाय नङा जों प्रेक्टिकेलाइज जानांगोन प्रेक्टिकेल जानो हायाब्ला जों खालि खुगाजोंल' 6 शिड्यूल काउन्सिलनि कनसेप्टआ बिटिसिनि कनसेप्टआ गोगा जायाखै थिगैनो दङ होननानै बुंबाय थाब्लाल' जानाय नङा जों बेखौ प्रेक्टिकेलाव जों बेखौ बाहायनानै जोंनि मोनथायफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामनो हानांगोन आरो बे जोंनि 39 डिपार्टमेन्टफ्राव जाबादि जोंनो एडमिनिस्ट्रेटिभ लाइनाव जाबादि खुंथाय लाइनाव जोंनो गोहो होदोंमोन बेखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा बाहायनांगौ आरो बेखौ बाहायनो हायाब्ला जोङो बिटिसिनि जि माखासे मोनखानाय पावार एन्ड फांसनखौ जों खोमाना लानाय जागोन दा बे बिथिंखौ नोजोर होनानै नायोब्ला बिथां अमरसिंह ब्रह्म आरो दावराव देख्रेब मोना जाबादि अपेन चेलेन्ज खालामनो थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर'निसिम अफार होदों आरो बिथां दिपेन बर'आबो बिथांमोननि अफार होनायखौ गनायथि लादों दा बे नायदिनि फैगौ बुब्लियाव बे बिथांमोननि अपेन डिबेटआ माबादि सोलियो आरो बिनि महर मुस्रिफ्रा माबादि लायो बेखौ नोजोर मिजिंथियो जों बेफोर डिबेटफ्रा मोजां रोखोमै जाफुंसार जालांथों आरो बिटिसि गभर्नमेन्टआबो जोंनि बिटिसिनि कनसेप्टखौ लाखिनानै जाहाथे सालायलांनो हायो आरो डिउ टाइमाव बिथांमोना मोजां रोखोमै बिटिसिनि जि इमप्लिमेन्टेसन खालामनायनि जि हाबा थानांगौ सिमा दाफामनायनि खोथा आरो बिटिसिनि दफाफोरनि माखासे थालांनाय दफाफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामनांगौमोन बे बिथिङाव बिथांमोना 2024नि गेजेराव मावफुंनायनि खोथामोन नाथाय दिनै बिथांमोना बे खोथाखौबो लाखिनो हायाखै बेखौ नोजोरथि होनानै नायोब्ला आथिखालनि सरकारनि बिबानाव थानाय बिथां प्रमद बर'आ गोबां बिथिङावनो फेलार जादों होननानै जों बुंनांगोन दा जाहाथे जोंनि मोनथायफोरखौ जोङो थि रोखोमै लाखिनो हायो बेखौ नोजोरथि बोनानै जों गासै दैदेनगिरिफ्रा ज' जालायनानै सावरायनांगौ आरो जोंनि बिटिसिखौ जों माबायदि जों सालायनाया मोजां बिटिसि बिटिआर बिएसि बे मोनथाम एकर्डखौ बर'फ्रा गावनि थै आरो गोलोमदै होनानै सेक्रिफाइस खालामनायनि उनावसो मोननाय मोनसे सरकारमोन नाथाय आथिखालाव जों लाबोनाय बिफांनि फिथाइखौ गुबुन माहारिनि मानसिफ्रा सेग्लाब बेग्लाबै बांसिनै जानो नाजानायखौसो जों नुनो मोनदों बे बिथिंखौ नायोब्ला बिटिसिआव जोंनि दैदेनगिरिफ्रा मोजां रोखोमै जोंनि मानसिफोरखौ सामलायनानै आरो नन बर'फोरखौ सामलायनानै मोजां रोखोमै जोंनि जि खान्थि बिखान्थिफोरखौ जुदि रैखाथि खालामलांनो हायाब्ला फैगौआव बड'लेण्ड मोनहैगौआ नाथाय सिमांनिसो खोथासै मानोना आथिखालाव बिटिसिआव मोनगु जेनेरेल समष्टि दानाय आरो एसटिफोरनि थाखाय मोनदोल' होनाय बेनिफ्रायनो जों बुंनो हायो जोंनि बिटिसिआ मोनसे बुब्लियाव बड'लेण्ड मोनहैगोननि जि कनसेप्ट बे कनसेप्टखौ खोमानो नाजानाय आसाम सरकारनि बेबो मोनसे सोलो दा बुब्लियाव जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान बिथांमोनखौ आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय खावलायनाय थाबाय लोगोसेयावनो जेएसपि एडभाइस चेनेलनि अल नटिफिकेसन दाबायना ला जाहाथे आंनि गोदान भिडिअफ्रा नोंथांनिसिम सौहैनो हायो गासै बर' रायजो राजाफोरनिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरनानै दिनैनि कन्टेन्टआव आं माबाफोर बुंथावै बाथ्रा बुंदोंब्ला आंखौ निमाहा होनो थाखाय खावलायनाय थाबाय लोगोसेयावनो 2024नि फैगौ गोदान बोसोरखौ हामलायनानै गासै बर' रायजो राजाफ्रा मोजां रोखोमै बिसि फिसा बिदा फंबाय बिब' बिनानावजों रुजु रुमुयै खैदां खैफोद जायाबासिनो बे गोदान बोसोराव मोजाङै बाबेनलांगोन होननानै मिजिंथिबाय आरो लाइमोनफोरखौबो जाद्ला लोंला खालामनानै जाहाथे मटर साइकेल सालायनानै गारि मटर सालायनानै जाहाथे जाब्रबथाय जालाबाया आरो हमथानानै बिथांमोना बे गोदान बोसोरखौ बरायो आरो गावनि जिउखौ रैखाथि
होनो नाजायो बेखौ नोजोरथि बोनानै इसोरनाव आरज गाबनानै दिनैनि कन्टेन्टखौ आं बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय एसेनोसै।